खुलुमबाय लोगोफोर दा जोङो माने थांगासिनो दङ नेपालाव माने नेपालनि मेची नोगोराव बेंगालर एक्सप्रेसखौ गाखोबाय जोङो मोनहैसिगोन दा जोङो थांगासिनो दङ towel half pant gamcha जास्ट ओंखारबाय जोङो एनजिपिआव एनजिपिनिफ्रायसो थांनांगौ नालाय एनजिपिनिफ्राय जोङो गारि भारा खालामनानै थांगोन मेची नोगोरसिम नेपालसिम नायनि बेसेबां लायो दिनै जों माने टेक्सि भारा खालामगोन आरो जों बेंगालर एक्सप्रेसआव फैनायाव जोङो 3AC कचाव गाखोदोंमोन बेखायनो जोंनिया 555 गोलैदों जेनेरेलाव खम गोलैगोन आरो नोंथांमोनहा फैयोब्ला स्लिपारजोंबो फैनो हायो जों माने निउ बङाइगाव स्टेसननिफ्राय फैदोंमोन बेखायनो जोंनिया 555 एसे बारा गोलैदों दा जोङो जायै लोङै टेक्सि भारा खालामबाय एनजिपिनिफ्राय जोङो पानि टेंकि माने जेराव नेपाल बर्डार बेसिम 800 लादों बार्गेनिं खालाम 800 लाबोदों 1000 बिदोंमोन बिनाव फैयै 800 जों साब्रैखाय वेगनार गंसे टेक्सि लादों जों नोंथांमोना फैब्ला बिदिनो टेक्सि भारा खालामना फैयोबा एसे 800 बा 1000 गेजेराव मोनहैगोन आरो एनजिपिनिफ्राय जोंना ड्राइभारा माने गोरखा आरो माने नेपालि स्पिकार नेपालि गोरों आरो माने नेपालिखा मानसिया जोंनावथ' इन्डियाआव गोरखा होननानै बुङो आरो 800 जोङो बार्गेनिं खालामनानै टेक्सि भारा खालामनायखाय एसिखौ जाहोआनो जों माने नन एसिजों थांगोन जाहैबाय 1000 होनायबा एसिखौ जाहोनानै माने जोंखौ पानि टेंकिसिम लांगौमोन नोंथांमोना बेखौबो सावरायखानो हायो जों आरो बेखौ सावरायाखैमोन रायलायाखैमोन बेखायनो जोंना दा नन एसि थांगासिनो दङ एनजिपि आरो सिलिगुरि बारा गोजान नङा खाथिथार आरो सिलिगुरि बारनानैनो माने दार्जिलिं जिल्लाजोंनो थांनांगौ पानि टेंकिया आरो पानि टेंकियानो जादों इन्डिया आरो नेपालनि बर्डार आरो जेराव जोंनि इन्डियान गारिया थाबथाहैगोन बेनिफ्राय जोङो गुबुन गारि हमहैबावनांगोन मेची नोगोरसिम थांनोब्ला बे रडखौ माने जोंनि टेक्सि ड्राइभारा बुंदों आरो माने बे रडआ माने एसियानि रड माने इन्टारनेसनेल एसिया रडसो बे माने मोनब्रै मोनबा कान्ट्रिजों खारनाय बे लामा आरो जोबथारनायाव जों दा सफैबाय जाय जेराव हटेलाव जों थागोन बे जाबाय हटेल खासि टेलेट आरो बेहाय सिगाङावनो थाखानाय जोंनि फैखांनाय दङ सानै बिथांमोना बुङो जे बेहाय मालिकानो मा बुंग्रा माने गासिबो नायनोसै थानानै नुनो मोनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन मेची नोगोरनि माखासे गोजोनथों